हाथिसार दादगारियाव गोदानै इउनियन बेंक ब्रान्स लुफुंनो जायगा एबा हा नायदों। टाइम्स नाव बड'लेण्ड 24 रुनिकाटा चिरां 28 अक्ट'बर 2022 इं UBI थामहिनबा इउनियन बेंक अफ इन्डिया। इउनियन बेंकआ पाब्लिक सेक्टर बेंक। बिनि रांखान्थि दालाय मिरुआ कर्नाटक रायजोनि बेंगलाव दं। आसामाव गासै 97टा इउनियन बेंक अफ इन्डियानि ब्रान्सफोर दं। आसाम दालाय मावख' मिरुआ आरगाव गुवाहाटीआव दं। आफां आसामाव मोननै दालाय मावख' मिरु जादों फारियै ए. इउनियन बेंक अफ इन्डिया क'क्राझार ब्रान्स, बि. इउनियन बेंक अफ इन्डिया बङाइगाव ब्रान्स। चिरां जिल्ला 14 नं चिरां दुवार समिस्तिनि हाथिसार एबा दादगिरि भारत भुटाननि सीमा ओनसोलाव गोदानै इउनियन बेंक अफ इन्डिया गायसननो थांखि लानाय बादिनो दिनै मोगथां महर मोननो थांगासिनो दं। मिथिनो मोननाय बादिब्ला बे गोदानै गायसननो लानाय बेंकआ गनायथि मोनबाय। फैगौ 3 दाननि गेजेरावनो बे बेंकखौ बेखेवथिनि थांखि लानाय जादों। बे बेंक गायसननो लानायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि OST डक्टर सांग्रां ब्रह्मनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों जाफुंसार जानो थांगासिनो दं। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन फारियै 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनि आफादगिरि मुस्रि बिरदाव मुसाहारि, ओनसोलनि दैदेनगिरिफोर फारियै खोमदोन बसुमतारी, दीपक कुमार ब्रह्म, राजेन्द्र ब्रह्म, हाथिसार प्राइमारि कमिटि UPPLनि आफादगिरि मुस्रि धीरत बसुमतारी, गाहाय नेहाथारि मुस्रि देबानन्द बसुमतारी आरो ओनसोलनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बरायग्रोनानै लाग्रोबाय आरो आङो खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खुलुमनाय आरो बरायनाय आङो जासिबाय। दिनैहाय जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं चिरां दुवार समस्तिनि सिङाव जा नैबे हाथिसार मोनसे इन्डिया आरो भारत आरो भुटाननि खाथियावहाय जों मोनसे UBI इउनियन बेंक अफ इन्डिया बेनि थाखाय मोनसे जोङो जायगा नायफैदों। दिनैहाय जोङो खोब गोजोननाय मोनदों जे जोंहा गोबां बोसोर बे जायगाया जेब्ला सोरजिजादोंमोन फरेस्ट भिलेज हिसाबै, हाथिसार फरेस्ट भिलेज हिसाबै, बे समनिफ्रायनो बे जायगायाव जोंहा बेंक होननाय मोनसेबो गैयामोन। दा जोङो जोंनि बिटिआरनि चिफ जोंहा प्रमद बर'नि OST डक्टर सांग्रां ब्रह्मनि नाजानायाव जोङो माखासे अफिसारफोरजों UBIनि जे माखासे मावगिरि बिथांमोनजों सोमोन्दो लाखिनानै बिथाङा नैबे हाथिसाराव UBI मोनसे गोदान ब्रान्स खालामनायनि थाखाय जोङो सानलायनाय जादों। बे मथेनो जोङो दिनैहाय मिथिनो मोनबाय जे जोंनि हाथिसाराव UBIनि मोनसे ब्रान्स जानो थांगासिनो दङ। बे खोब गोजोनथाव बाथ्रा आरो जों आसा खालामो बे ब्रान्सआ नैबे मास मोननैनि गेजेरावनो बियो निस्सय नैबे हाथिसारनि बा हाथिसार ओनसोलाव बियो निस्सय मोगथां महर मोननो थांगासिनो दङ। आरो बिनिनो दिनैहाय जोङो नैबे जायगायावहाय जे जोंहा नैबे बर्डारनिफ्राय आरो खोलाहा बै SSB केम्पनि गेजेराव मोनसे मोजां जायगा जोङो दिनैहाय नायफैदों। आरो बे नायफैनायनि गेजेरजोंनो दिनैहाय जोङो निस्सय नैबे जायगाखौनो जोङो बेखौ मोननो हासिगोन आरो बे जायगायाव थाबैनो मोनसे नैबे UBIनि जे हाथिसार ब्रान्स बेखौ जोङो निस्सय लुफुंनो थांगासिनो दङ। जों आसा आरो मिजिं खालामदों जे बे UBI बेंकनि गेजेरजों बे ओनसोलनि जे गोबां माखासे जे जोंहा रांखान्थिनि जे जोंनि बख'नाय बा जोङो सोनानै दोननाय बा बायदि बायदि माखासे जेंनाफ्रा निस्सय बे बेंकनि गेजेरजों जों निस्सय सुस्रांजागोन, जों बेखौ मिजिं खालामनो हायो। जैसे कि फर्स्टली मैं हमारे BTR का चीफ है, उसके जो OST है डॉक्टर सांग्रां ब्रह्मा, उनको मैं सबसे पहले थैंक यू बोलना चाहता हूँ क्योंकि उसी के अंडर में ये काम हो रहा है। और जैसे कि आप लोगों को पता है कि ये हाथिसार इज़ कनेक्टेड टू भूटान, मतलब एक सबसे कमर्शियल प्लेस है। और यहाँ पर एक चीज़ का कमी था, वो बैंक था। और बैंक के लिए बहुत कुछ
बहुत ट्राई भी किया था पहले से, लेकिन हो नहीं सका। तो अभी जितना भी है हमारे यहाँ पर CSP जैसे कि उसमें बहुत दिक्कत भी हो रहा है ट्रांजैक्शन के लिए और क्या क्या। तो लकीली हम लोग बहुत लकी है कि यहाँ पर अभी यूनियन बैंक ऑफ इंडिया आ रहा है, जो कि हाथीसार ब्रांच होगा। तो और आज हम लोग जो कर रहे हैं, मतलब आज साइडिंग कर रहे हैं, तो साइड देख के मतलब विद इन मे बी अराउंड 1 to 2 मंथ में कंप्लीट हो जाएगा बैंक साइड। तो इसके लिए थैंक यू बोलना चाहता हूँ। पहले जो पब्लिक लोग के लिए मतलब बैंक में जाने के लिए कितना दूर और कहाँ तक जाना पड़ता है, कैसे सुविधा और असुविधा होता है? हाँ, जैसे कि आप लोगों को पता है यहाँ पर एक भी ब्रांच नहीं है। आपका जितना भी ब्रांच है ढालीगांव, नहीं तो काजलगांव, कोई किसी का तो कोकराझार ब्रांच भी है। तो यहाँ से ट्रैवल करने के लिए ढालीगांव आपको मिनिमम 2 घंटा लग जाएगा, और कोकराझार जाने से आपको मिनिमम 3 आवर्स। तो अभी जब हाथीसार में एक ब्रांच आने से तो बहुत इजी हो जाएगा, मतलब हाथीसार वासियों के लिए, और जो बिज़नेस करने के लिए आएगा यहाँ पर, तो उन लोगों को बहुत इजी हो जाएगा। थैंक यू।